हाय लोगोफोर, गिबियावनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय मोजां मोननायखौ बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव दोंसे गोदान खन्थाइ फिन आवरायनो होनना आखायाव लाना फैबावदों। खन्थाइया दोंसे ओंथि गोनां खन्थाइ जागोन। आसा खालामो आं बे खन्थाइखौ खोनासंना नोंथांमोना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। खन्थाइखौ लिरदों मिजिं नार्जारि फंबाया। खन्थाइनि मुङानो जाबाय हायेना मिथिंगा गोमा जाबाय। बिब्दिब्ला फैजों बिथांनि खन्थाइखौ खोनासंदो। गाथोनखौ थख' थख' सेफायनानै समखौ आद्रियै फोसावोब्ला गोरबोआव जिलिद हाबखायो। दिथा खानाय सोर बिथिङाव नेथ' नेथ' थाबायो गैया दिन्दाङाय आथिं आगान। दैयाव दुगैबाय थानाय हांसोनि मोदोमाव बोरै सिनायनो मिथिंगा बिखायाव हायेननि जोनोम। माबा मोनसे दागो बेरखाङो बे समायसार होनायाव आबुं जानानैबो लांदां बादिसो जेराव रेगाल' सोलोंनायनि। दिथागिरिया गावनो आखाइ दैखांबाय, सल'आ आद्रा जाबाय। गोथां बिलाइफोरा सिरिनो हमबाय, हायेना मिथिंगा गोमा जाबाय। थेंक इउ। आंनि खन्थाइ आवरायनाय बेखिनियावनो थुंगेबाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालाम।